गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा आलु बरगयारि। जोंनि नैबे गोदान बडलेण्ड कार्टुन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंखौ सापर्ट होगोन, अनसायलांगोन आरो जों गोदान भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाबोनो हागोन। नों सासे बुंदोलाय एसे लाजिलायलाङोब्ला आं बुंनो आइया नुबा दा रायबावगोनसो आंखौ। जायखिजाया नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामदो। मा होनबावनो आरो लाजिलायलाङोब्ला आं फैफेराखैना इउटुबाव। जायखिजाया आंनि मुङा जालु होनो आरो। खुलुमनाय थाबाय आदैमोन। आंनो बिसिनि देरसिन आरो, थेवबाबो आं हाबा जायाखै। बोरायदोंबाबो आं दाबो हाबा जायाखै आरो। आंना बैसोआ देरबाय होनबाबो गोसोआ गोरलै आरो। आंनि मुङा ओरैनो मा होनबावगोनथाय खेरेन्दाय होनो आरो। जायखिया नोंथांमोनखौ जोंनि बे बडलेण्ड कार्टुन इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना जोंखौ अनसायलांदो आरो सापर्ट होलांदो आरोना। गोजोनथोंसै। जोंहा सासे दंबावो मागुर होननाय सासे लोगो दंबावो। माने लिडिस आरो मानसिया लिडिस बायदियानो जि जेराव दहायनो लिंहरदोंमोन जोङो बेरायनो, होनबाबो दासिम फैया, जिखुनु जाया नोंथांमोननो जों खिथाहरनाय थाबाय आरोखि ना। जोंनि बे बडलेण्ड कार्टुन इउटुब चेनेल गोदानै खुलिनायखौ नोंथांमोना अनसायदो, बोर सारस्रि हरदो आरोखि।